खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर' हारिनि आदैमोन मादैमोन लोगोसे आदामोन बाजैमोन आरो आंनि फंबायमोन बिनानावमोन जाय इन्टारेस्टेड बेखौ आं बुंगोन दिनैनि बे भिडिअआ शेयार मार्केटनि सोमोन्दै जागोन दै जाय इन्टारेस्टेड बिथांमोना नायनो हागोन बे जाबाय फैसा खामायनाय अर्निं मानि अन दैट्स अल जास्ट बिनि सोमोन्दै दा नोंथांमोननि माखासे सुबुंफ्रा बुंदोंमोन आंखौ दाख्लै बहाय मोनसे लाइभ फैनायाव जे आदा शेयार मार्केट एबा ट्रेडिं सोमोन्दै लाबो नोङोथ' बिराद समनिफ्रायनो नोङो ट्रेडिं खालामगासिनो दं बेबायदि बुंनायाव मानो होनबा आं दाख्लैहाय YBY नि माखासे निउस मोनदोंमोन जे फ्रड माखासे थगायदों मादों गोबां माखासे सुबुंफोरा बेवहाय सोरनिबा न'आव थांलायनाय भिडिअ निउस बानायनाय नुदों दा नोंथांमोना बेफोरनिफ्राय बोरै बारग'गोन बयबो आर्निंखौ खालामनो लुबैयो दै आं 1 लाखखौ बोरै 2 लाख खालामनो आं 2 लाखखौ बोरैहाय 10 लाख खालामनो 10 लाखखौ आं बोरै 20 लाख खालामनो 20 लाखखौ आं बोरै 30 लाख खालामनो बयबो लुबैयो नाथाय हाउ इट इज पसिबल नाय दिनै नोंथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरनियावहाय सोरनावबा बेंकनि एकाउन्ट थागोन मा बेंक कमनलि बुंनो थाङोबा जोंनि आसामाव HDFC बेंक थागोन स्टेट बेंक अफ इन्डिया थागोन आसाम ग्रामीण बेंक विकास बेंक थागोन आसाम क'अपारेटिभ बेंक थागोन एक्सिस बेंक थागोन ओमफ्राय आलाहाबाद बेंक थानो हागौ जोंनि माने आसामाव दै बांसिन कमनलि स्टेट बेंक बाहायो HDFC बेंक बाहायो एक्सिस बेंक नङाबा ICICI बेंक नै नङाबा दे आं बेखौल' बुंबाय दे दा सापज हमना ला HDFC बेंकआ नोङो जुदि फिक्स डिप'जिट एबा FD दोनोब्ला बिसोर नोंनो बोरैहाय इन्ट्रेस्ट होयो इन्ट्रेस्टखौथ' बुंबाय दे नोंनि फैसाखौ नाथाय बे नोंनि फैसाखौथ' बहाबा बाहायगोन ना स्टेट बेंकआव नोङो एकाउन्ट खुलिदों स्टेट बेंक एकाउन्टआ नोङो बेवहाय मा खालामबाय 1 लाख डिप'जिट खालामबाय खालामासे नोङो 15,000 14,000 मोनगोन फिक्स डिप'जिट खालामनायनि दै नाथाय बे 15,000 14,000खौ बिसोर बोरै होगोनलाय नोंनि फैसाखौ मा खालामदों बिसोरो स' दिनै आं माखासे नोंथांमोननि सिगाङाव बेफोरखौ बोरै मोनथिगोन आरो शेयार बाजारा मा शेयार मार्केटआ मा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव एवारनेसनि मोनसे सेसन लाबोनो थांदों इट इज फ्रि बे फ्रि आंनाव जि नलेज दङ आं around 6 to 7 years might be आं एक्सपिरियेन्स दं आरो जुदि नोंथांमोना नंखाय सानदोंबा आंनि एकाउन्ट जि आङो क्रिएट खालामदोंमोन बै एकाउन्ट क्रिएट खालामनायखौ नोंथांमोना नायनो हागोन येस आई कैन गिव यू प्रुफ आं प्रुफ होनो हागोन दिनै शेयार मार्केटनि सोमोन्दै जेब्ला बाथ्रा फैयो डेफिनेटलि नों इंलिशखौ रोंथारनांगोन इट इज नट नेसेसारि इट इज नट कम्पालसरि यू हैव टू नो दैट हाउ टू स्पीक इन इंलिश बे गोनांथि नङा बाट आन्डारस्टेन्डिं इंलिशनि रावखौ बोरै आन्डारस्टेन्डिं खालामा नाय आं माखासे नोंसोरनो फोरोंनो बा माखासे एवारनेस होनो थाखाय आं माखासे जाय मानसिफ्रा आन्दायनानै दङ गोरों गोराफोरखौ आं बुङाखै इफ यू नो डोन्ट एंगेज विथ आस जुदि नोंथाङा बिनि सोमोन्दै मिथिखायो नोंथाङा जुदि गोरोंखाब्ला अदारवाइज नोङो बिनि सायावहाय माबा माबि ओरै थोरै बुंनाय प्लेइं माबा फैगोन जाय मानसिया जेबो मिथिया बिनि सोमोन्दै नाथाय ट्रेडिंआव बिराद इन्टारेस्टेड शेयार मार्केटआव बिराद इन्टारेस्टेड बे बुजिनो लुबैदों शेयार मार्केटआ मा शेयार मार्केटनि दारैहाय बोरै रां खामाय बेखौ बुजिनो लुबैदों FNOआ मा बेखौ बोरैहाय माने सोलोङो माबोरै खालामो बेखौ मिथिनो लुबैदों मा होनदों इनभेस्टमेन्ट बोरै खालामो बहा खालामथावना स्विं ट्रेडिं बोरै खालामो इंट्राडे बोरै खालामो डेलिभारि ट्रेडिं बोरै खालामो स' बिनि सोमोन्दै माखासे आङो सेसन लाबोगोन नाथाय बै एडभान्ससिम थाङा जोङो जास्ट ट्रेडिंआ मा बेखौ जोङो नैबे जोङो सेसनाव जोङो बुजिगोन जायफोरा इन्टारेस्टेड सासेयानो होन सानैयानो होन सोरबा सासेयाथ' बुजिगोन सासेबाबो आङो फोरोंगोन सानैबाबो फोरोंगोन साबाबाबो फोरोंगोन नाथाय बे फ्रि जागोन आं बेखौ बोरै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों बेखौ आं खालामगोन नोंसिनि थाखाय जुम आं जुमाव खालामगोन बेखौ बिनिफ्राय जाय इन्टारेस्टेड डिपलि थांनो गोसो बै डिपलि थांनो गोसो सुबुंफोरखौ जोङो मोनसे मा होनदों प्र ट्रेडिं हिसाबै जाय मानसिया सोलोंनो लुबैदों प्र ट्रेडार जाहैनो थाखाय स' बेयावहाय जों बिसोरखौ फोरोंगोन बाथ्राया बेनो जे नों जेबो रोङाब्ला जिउआव रां खामायनो हाखाया आंखौ दा सोरबा सासे सुबुङा बिनिफ्रायनो एसे एनै जि रोङो बिसोर सोंलायगोन नों जिउआवहाय नुकसान खालामाखै नामा डेफिनेटलि आं जिउआव नुकसान खालामदों गोबां नुकसान खालामदों नाथाय बै नुकसान खालामनानै
आं माखासे नलेज मोनदों जाय नलेजखौ आङो माखासे जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर जाय आन्दायनानै दङ जाय ट्रेडिंखौ गेम्बल बायदि बानायदों जाय माखासे ट्रेडिंनि एप्स मोनथिबानो जानला मानला बेयाव बारसोमनानै गावखौनो नुकसान खालामना लायो बैसोरनि थाखाय आं एवारनेस लाबोनो सानदों yes and it is absolutely free बिराद माने रां थाखानि लायालासिनो आङो फ्रियावनो आंनि टाइमखौ नोंसोरनो होगोन मोनथिबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेवहाय सोरबा हाउस वाइफ बेबो हायो सोरबा मा होनदों अफिसार बेबो हायो सोरबा डक्टर सोरबा पुलिस बेबो हायो सोरबा साख्रियाल टिचार बेबो हायो सोरबा स्टुडेन्ट बिसोरबो हायो नाथाय आङो बेखौ बुंनो थांगोन स्टुडेन्टफ्रा बिनिफ्राय एसे जानगाराव थानायानो साबसिन स्टुडेन्टफोरनि थाखाय खालामनो हायो स्टुडेन्टफोरखौबो खिन्थु बेसिकलि बांसिनानो बेनिफ्राय एसे जानगाराव थानायानो साबसिन नाथाय नोंथांमोनहा एवारनेसआव जइन जानो हायो मानो होनबा नोंथांमोनहा मोनथिना लायोब्ला बे नोंनि थाखाय फिउचारावहाय मा होनदों बेनिफिट जागोन फिउचाराव बेनिफिट जागोन दा बाथ्राया जाहैबाय नलेजआ माब्लाबाबो नोंखौ खहा खालामा मोनथिना थानाया दै नलेजआ गोबां रोखोमनि थायो नों आद्रा जुदि बुजिदोंब्ला बे नोंखौ खहा खालामनो हागौ फुल जुदि बुजिदोंब्लासो नोंखौ बेनिफिट एसे होनो हागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नाथाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय एवारनेसखौ आद्रा आं माब्लाबाबो होआ आं नोंसोरनो फुल एवारनेस होनानै होगोन जे ट्रेडिंआ मा आसलते ट्रेडिंखौ नोंथांमोना इंलिसाव बुङोब्ला बेखौ जों फालांगि होनना बुङो बिजनेस ट्रेडिं एखे नङा होमबा स' ट्रेडिंआ मोनसे बिजनेस लाइनाव थाङो इट्स नट ए गेम्बल बे बिजनेस दिनै इन्डियानावनो भारतआवनो मा होनदों 20-30% टेक्सनि माखासे जि टेक्स फैयो ट्रेडिंनिफ्रायनो माखासे फैयो शेयार बाजारनिफ्रायनो सोलिनाय जायो दाख्लै बावैहायसो बेसेबांखिनि पार्सेन्ट टेक्स दाननायनि निर्मला सीतारामन मेडामा खालामदों बेवहाय जेसेबांखिनि जोंनि ट्रेडार्स स्केल्पार्स बिसोरो बेसेबां बिनि सायावहाय डिसकासन जादों नोंथांमोना मिथिगौ ना दा दिनै गौतम आदानिया जोंनि भारतआवहाय सेकेन्ड रिचेस्ट पार्सन मुकेश आम्बानिया मा होनदों फार्स्ट रिचेस्ट पार्सन नाम्बार 1 रेंकआव दङ दा बिसोरनि जे माखासे शेयार बाजार शेयार मार्केट बिसोरजों जों बोरैहाय गोरोबफानानै जोङो थाइसे थाइनै खामायलांनो हायो दिनै आं नोंसोरनो फर एग्जाम्पल बिनि सोमोन्दै खोन्थानि बेंक निफ्टिया दिनाव खमावबो 60 लाख क्ररनिबो ट्रेन्जेक्सन जानो हागौ बारबावोसो खोमा आंनि हिसाबावथ' बारबावो 100 लाख क्रर 50 लाख क्रर 70 लाख क्रर ट्रेन्जेक्सन जायो ट्रेन्जेक्सन स' बै 60 बा 64 बा 70 लाख क्ररनिफ्राय 10,000 20,000 जुदि दैलि खामायोब्लाबो नोंहा गोबां बेनिफिट नाथाय नोङो दैलि खामायनो हागोन बे नङा नोंनाव रां थानांगोन दैलि सिचुएसना सोलायो आं दिनैहाय माबायदि ट्रेडिं खालामनो स' बेखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो हानाय आंनाव नलेज दं दा बेनिखायनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय कनफिडेन्सै नैबे एवारनेसखौ आङो लानो सानदों जिबनाव आंबो नुकसान जादों बयबो नुकसान जागोन जेब्ला नों गारि सालायजेनो ना नों गारि गोदान बायदों गारि जेब्ला सालायजेनो अब्ला नोङो एक्सिडेन्ट जानो नागिरो बा साइकेल जेब्ला सालायजेनो नों साइकेलजों गोग्लैयो फार्स्ट समाव सिगाङाव नोंसिनि आइ आफानाव नंखाय सानोबा सोंबानो जाबाय बिसोर साइकेल सालायनो रोङामोनबा साइकेल जेब्ला सालायोब्ला गोदान समावहाय गोग्लैगोन ना गोग्लैया स' गोग्लैखागोनानो नाथाय उनावसो सालायनो रोंगोन थिग बेबायदिनो ट्रेडिं एन्ड स्केल्पिं खालामनाय इनभेस्टमेन्ट खालामनाय गोग्लैगोन नाथाय नोंखौ जुदि सोरबा सासे सुबुङा हमनानै होयोब्ला जे गोग्लैनानै जे हान्थु बायगौमोन हान्थुआव दोलागौमोन आखायाव दोलागौमोन बे मा जागोन खम जागोन मानो होनबा नोंखौ हमथानानै एसे सालायहोबाय थाबाय नालाय नोंखौ स्ट्रंआव स' थिग बेबायदिनो नोंनि जिउआवबो इफ इउ वान्ट टु बिकाम ट्रेडार इफ इउ वान्ट टु बिकाम इनभेस्टर इफ इउ वान्ट टु बिकाम स्केल्पार how do I scalp how do I trade how do I invest where I have to invest खालामनोब्ला बेसेबांसो रांनि गोनांथि ट्रेडिं खालामनोबा बेसेबांसो रांनि गोनांथि I will explain everything every damn things मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन नाथाय नोंसोरो बैखौ बुजिनो थाखाय नोंनाव गोहो थानांगोन बैखौ मोनथिनो थाखाय नोंनाव गोहो थानांगोन जुदि नोंनाव
बेसादखौ बुजिनो हानाय गोहो गैयाब्ला नोङो बेजों इंगेज जायोआनो साबसिन जायहा इन्ट्रेस्टेड दङ जायनाव रां दङ बै मानसिया बेजों इंगेज था आरो नोंथाङा जुदि बुजिनानैल' थानो गोसो जादों आं जास्ट सोलोंनोल' गोसो जादों आङो जास्ट मा होनदों मिथिनानैल' थानो लुबैदों डेफिनेटलि नोंथांनि थाखायबो मानो होनबा आङो एवारनेस जि होनो थांदों बेवहाय आङो थाइसेबो थाखा लाया ग्रुप मोनसे WhatsApp ग्रुपनि लिंक आं नोंथांनि सिगाङाव डिसक्रिप्शनाव होगोन कमेन्टआवबो आं पिन खालामना होगोन बाकी खोथाखौ जोङो गोबां माखासे सावरायनो गोनां बेखौ खेबसेयावनो फोजोबनो हाया गोबां दं बेवहाय बोरैहाय नोङो शेयार मार्केट ट्रेडार जानो हायो आरो बिखेखखे एफएनअ फिउचार एन्ड अपसन बोरैहाय नोङो माने बेवहाय ट्रेड खालामनो हानो बैंक निफ्टी 50 फ्री निफ्टी सेंसेक्स बेंकेस निफ्टी मिड कैप व्हाट इज दैट बे गासिबो मा आरो बे इंडेक्सनि गेजेराव मा हाबना दं स्टकआ मा गोहोम खोख्लैयो बेवहाय एक्चुअली स्टकआनो मा स्टकआ मा बेनो जाबाय जेरै हमना ला HDFC बैंक मोनसे हमदो बेबो मोनसे शेयार मार्केट दं बे जाबाय गभर्नमेन्टजों सोलिजानाय सेबीनि आन्डाराव गोग्लैयो सेबी माने मा स्टक एक्सचेन्ज बोर्ड अफ इंडिया सो बेखौ नोंसोरो जुदि सोरबा एसेनि मोनथियो आरो बारा बुजिजोबाखै बिसोरो यस इंगेज खालामनो हागोन सोलोंनो हागोन आरो बिनि गेजेराव जायफोर मानसिफोरा बेफोरनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों जाहाथे फ्रड एप्स जेरै YBY बायदिसिना दावराव जालायनाय बेफोरनिफ्राय नोंसोर बारग'नो लुबैदोंबा बे बेसादखौ जुदि नोंसोरो मोनथिना लायो बुजिना लायो रावबो बेटाया नोंसोरखौ थगायनो हानाय नङा इन फिउचार also I can teach you some like I can teach professional trader like but आङो नोंसोरखौ एवारनेस होनो हायो जे बेबायदिया ट्रेड खालामनो हायो आरो नोंसोरो नुकसाननिफ्राय बारग'नो हागोन यस आं बिसिमखौ ट्रेनिं खालामनो हायो नाथाय आं एसुरेन्स होनो हाया नोंसोरो क्ररपति जागोन नाथाय क्ररपतिया नोंसो हारसिं जागोन मानो होनबा सोरबा मा होनो फोरोंगिरिया नोंखौहाय डक्टरेटसिम फोरोंजोबा सासे मानसियानो नोंखौ जाय एलपि स्कुलाव ABCD गारां गाराङा क ख फोरोंदोंमोन ना बै सुबुङा नोंखौ फोरोंदों बुजिनो थाखाय बोरैहाय दाजाब दानख' खालामो बोरैहाय सेन्टेन्स बानायो नेक्स्ट एमइ स्कुलाव नोंखौहाय फोरोंदों बुजिनो थाखाय संसाराव बोरैहाय सोलियो स्टोरीखौ बोरैहाय फरायनांगौ स्टोरीखौ बोरैहाय बानायनांगौ आरो बिनि दारैहाय दाजाब दानख' फर्मुला जि मैथमेटिक्स बेखौ बोरैहाय आङो बुजिनानै गावनो मोनसे इउनिक क्रिएटिविटी सोरजिनो हायो बिनि गेजेराव नोंसोरखौ एग्जाम लागोन जेरै जोंबो फरायनानै फैदों आंबो फरायनानै फैदों स' थिग बेबायदिनो बेवहाय जाय क्लास एलपि स्कुलावहाय बिराद गोरोंमोन रुल नाम्बार 11 एमइ स्कुलावबो 11 बिनि मिनिङा बे 11 आव थांग्रा सुबुङानो डक्टर फरायनो हागोन डक्टर जाहैगोन बा सोरबा इन्जिनियार जाहैगोन सोरबा साइन्टिस्ट जाहैगोन रावबो एसुरेन्स होनो हाया जाय मानसिया लास्ट बेन्चनिमोन जाय मानसिया 30 रुल नाम्बाराव थायोमोन बेसो साइन्टिस्ट जानो हागौ दैट मीन्स मा नों गोसो होनांगोन बांसिन जाय फोरोंगिरि बा फोरोंग्रा नोंनो जे आइडिया होदों नोंनो जे एक्सपीरियेन्स मोनसे नलेज होदों बै एक्सपीरियेन्सखौ लानानै आं बोरैहाय बेटार खालामनांगौ बोरै साबसिन खालामनांगौ दैट्स अल रेसपन्सिबिलिटी यू हैव टू डू बेखौ नों मावनांगोन आरो जाय मानसिया कुइसन खालामो बिसोरसो बांसिन रोंखायो नाथाय सोरखौबा इनसाल्ट खालामनाय मानाय बेफोरबायदि सुबुङा बेवहाय दा हाबदे डाइरेक्ट ब्लक खालामखानाय जागोन आरो बिसोरो लिंक गैखाया आरो बेखौ आङो अनलाइननि दारैहाय जुमाव नोंसोरनो एवारनेस होगोन फ्रियावनो जेबो थाइसेबो थाखा लाया बोरैहाय मा बेसाद बोरै फ्रडनिफ्राय बोरै बासायनांगौ माबोरै एक्चुअली बे वर्ल्डआवहाय मा सोलिगासिनो दङ बेफोरनि सोमोन्दै आं नोंसोरनो माखासे 10 to 15 बा 20 मिनिट्सनि गेजेराव आं नोंसोरनो जुम लाइभ खालामगोन आरो बिनि उनाव नेक्स्ट सेसन जों खालामबावगोन जुदि बेवहाय नोंथांमोना इन्टारेस्टेड जायोब्ला माखासे सेसनाव दै स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय स' आं बेखौहाय नोंसोरनि थाखाय माखासे खस्थ' खालामनानै कालेक्ट खालामना दोनदों स' थेंक इउ सो माच एन्ड WhatsApp ग्रुपआव लिंकआव जइन जाबानो जाबाय जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड बा आरो बैसोर बायदि सुबुंनि थाखाय नंखाया जाय मानसिया बेखौहाय बुजिनो हानाय सेस्था जुदि नाजानाय इन्टारेस्टेड गैया नोंनाव जुदि इन्टारेस्ट गैया नों हाखानाय नङा आं गेरेन्टि होयो नों जुदि इन्टारेस्ट बिनि सायाव अब्लासो नों हागोन इन्टारेस्ट थानांगोन जेरै दा आं नुदों YBY बायदि नंखाय बांखाय माखासे प्लेटफर्मफ्रावनो जुदि गावखौनो गावनि फैसा लाख लाख थाखाखौ जुदि बेयाव गारदोंब्ला अब्ला बेथ' शेयार मार्केटआ हाजार माने करोड़ लाख करोड़ बिसिबांबा करोड़ थाखाजों सोलिनाय बिसिबांबा बोसोरनिफ्रायनो 1986 1990 बे मायथाइनिफ्राय सोलिबोनाय 1986 1985 1987 1988 बेनिफ्रायनो आरो जायखौ गभर्नमेन्टआनो बेखौ मा होनदों
मा होनदों आन्डारटेकिं लाना दं गभर्नमेन्टनिनो शेयार मार्केट दङ आइरादा हमना ला स्टेट बैंक अफ इन्डिया थ' गभर्नमेन्टनि बेबोथ' बेयावबोथ' शेयार दंना दा गभर्नमेन्ट मा होनदों स्टेट बैंक अफ इन्डियानि शेयारनि स्टक मार्केटनि प्राइसआ दा खमावबो 800 मोन दाख्लै बावहाय एसे हिन्डेनबार्ग होनना बुंलै मोनसे रिसार्च खालामो बिसोरो गोबां माखासे स्टकनि गेजेराव आदानिखौ एलिगेसन होदों सेबिनि चिफ माधवनी बुश ना मामोनलाय जोंहा मेडामा बिनि सायावहाय एलिगेसन होदों स' बेफोरनि थाखाय माखासे स्टक मार्केट दा दाख्लै बावनिफ्राय एसे गोलैदों आरोना स' बेबायदिनो नोंथांमोना माखासे गोबां बाथ्रा मोनथिनो मोनगोन बेयो मा होनदों 5 मिनिट 10 मिनिटनि गेजेराव बुंजोबनो हानाय नङा माखासे जोङो सेस्था खालामगोन नेक्स्ट जों जे जुम लागोन जे नोंथांमोना WhatsApp ग्रुपावहाय जइन जाबानो जाबाय थेंक इउ स' माच